जिबि हिंसा खालामनाया जेब्ला जोंनाव जोबस्रांबाय बे सयथ'आ गावनो बेरखांगोन जों बुहुमनि आथुं बे जिउ जिबिखौ जे रैखा खालामनाय बिबाना जों श्रेष्ठ जिबि मानसिनाव दङ नैबे जोंनाव गुबैयै बेरखांगोन आरोखि खुलुमबाय ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोबाय दिनै जों बे समाव मोनसे गोनांथार आयदा लानानै ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननि सिगाङाव लानानै फैदों जोंनि गेजेराव दिनै सान्थौगिरि बा धोरोम शास्त्र बिजिरगिरि दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनिनो सचिब आफा बिद्यासागर ब्रह्म जोंनि गेजेराव दङ दा बे समाव आङो दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनिनो सचिब आफा बिद्यासागर ब्रह्मनिसिम ब्रह्म गियाननि जानानै बाबाखौ गिबियावनो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय खुलुमबाय आफा खुलुमबाय दिनै बे समाव जोङो दिनैनि बे सावरायनाय आयदायाव बिथां बिद्यासागर ब्रह्म बे आफानिफ्राय जोङो माखासे गोनां बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो नाजागोन बेफोर जाबाय पारमार्थिक आरो बेबहारिक बे बाथ्राखौ लानानै बे आयदाखौ लानानै जों दिनै बे आफाजों गुवारैनो सावरायगोन दा सुबुंनि मावनो गोनां खामानिया मोननै होननानै जोङो मिथिगौ पारमार्थिक आरो बेबहारिक पारमार्थिक होननानै बुङोब्ला इसोर सिबिनाय खामानि आरो बेबहारिक होननानै बुङोब्ला जोङो सानफ्रोमबोनि जिउआव जोङो थांनानै थानायाव मा मा खामानि मावनो गोनां जायो गासैखौबो सरजाबनानै जोङो बेबहारिक खामानियाव सरजाबनाय जाबाय दा बेनि सायाव आङो गुवारै दिनै बे समाव आङो बिद्यासागर आफानिफ्राय मिथिनो नाजागोन जे जोंनि बेबहारिक आरो पारमार्थिक मोननै बिथिंजों खामानिखौ जोंनो राननानै होलांखादों दा बे बिथिङाव जोङो नुनो मोनो माब्लाबा जोंनि धोरोम सिबिनायाव सामाजिकनि माखासे आयदाफोरा हाबफादों नामा बेखौ आफाया माबायदि मोनदाङो गिबियावनो ब्रह्म गियान चेनेलखौ बरायनानै लाग्रोबाय आरो खुलुमनाय बावबाय साफ्रोम नायगिरि आइ आफामोननिसिम गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरनानै बे समाव बाबाया मोजां बाथ्राफोरखौनो सोंदों दा जाहैबाय बेबहारिक आरो पारमार्थिक बेबहारिक होनोब्ला जोंनि मावथाय बायदि बिथिंनि हाबा मावनायखौ मावथाय आरो पारमार्थिक होननाय लोगो लोगो जोंनि इसोर सिबिनाय जेखि बिथिंजों सिबिया मानो पारमार्थिकआ जाहैबाय इसोर सिबिनाय खान्थि दा बेवहाय इसोर सिबिनाय होननाय लोगो लोगो जिहेतु बेयाव धर्म जायो होननानै धोरोमनि मोनसे बाथ्रा हिसाबै जोंनि मावनायफ्रा जोबोद बेवहाय माने सायख'नो गोनां साननो गोनां आरो उन सिगां नायनो गोनां बाथ्रा थायो दा बेवहाय नंगौ किसुमान जोङो माब्लाबा बेबहारिक खार्यखौबो पारमार्थिक खार्यआव लाबोनायखौ जों नुनो मोनो जोंनि नोजोराव गोग्लैयो नाथाय बेफोरो बोरै जानो हायो बेफोर जानायनि गुबै जाहोना हयथ' जानो हागौ गोबां बिदिनो जोंनि धोरोमनिखौ बुंबाय जोङो जोंनि ब्रह्म धोरोमनि जायफोर आफामोन दङ उदिष्टाता आफामोन दं बा फोसावगिरि आफामोन दङ बिदिनो थावनि लानानै गाव गावनि जायगायाव गोबां बायदि बिथिंजों बिथांमोना हयथ' धोरोमखौ प्रसार खालामबाय दा जोंनि आफादजों सोमोन्दो गैयाबो जानो हागौ बा धोरोम आफाद हिसाबै जोंनि प्रसार संसदआ जिहेतु गोदोनिफ्रायनो बोसोरखिया बा बोसोराव खेबथामसिम जिहेतु जोंहा जथुमनाय एबा मावबादा जायो सोलों आरो फोरों शास्त्र फोरोंथायनि जेनाखि मावबादा बेफोर मावबादाफोराव बै आफामोनहा बाहागो लाबोआखैनि थाखाय बेफोरबायदि जाहोनफ्रा जादों जानो हागौ खिन्थु दा जोङो जेसेबां दिननिफ्राय जों मिरु आफादजों दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद मिरु आफादजों जोङो लोगोसे थाफानानै एबा बे मावबादायाव जों बाहागो लाबोनानै जों जेसेबां शास्त्रनि बाथ्राफोरखौ सोलोंनो खाबु मोनबोबाय आरो जोङो शास्त्रखौनो दहाय होनानै अखरे अखरे जे पारमार्थिक आरो बेबहारिक बे मोननै खार्यनि बिथिङाव जों जे हाबाखौ मावबोबाय जों बेयाव बुजिनो हायो जों दिनैनि सानाव जों बुंनो हायो जे माने जायफोरा बेबहारिक खार्यखौनो पारमार्थिकआव जे प्लास खालामदों बा लोब्बा लानानै जे खामानि मावदों बेखौ जों गोरोन्थि होनना बुंनांगोन माने बेयाव गोरोन्थियानो दंखायो खारन बेबहारिकआ आलादा मोनसे पार्ट आरो धर्मआ मोनसे आलादा पार्ट दा धर्म होननाय लोगो लोगो बाव पारमार्थिक खार्य जिहेतु जायजों नों नंगुबैखौ इस्टाब्लिश खालामनानै खामानिखौ मावनांगौ जायो नंगुबै सैथोखौनो बेवहाय नों बिजिरनांगौ जायो मावनांगौ जायो ओंखायनो
फार्माटिक आरो बेबहारिक कार्जआ एसे पार्टिक थायो दा बेखौ जोङो माब्लाबा बेबहारिकखौनो फार्माटिकआव लाबोयोब्ला बे बिराद गोरोन्थि आरो बे गोरोन्थिखौ जोङो जुदि सुद्रायालासे थायोबा हयथ' जानो हागौ बेफोरनि इयुन बिदिन्थियाव जोंनि थाखाय बिराद मोनसे माने उननि मानसिफोरखौ संकल्प बिकल्पआ बृद्धि जागोन होननानै जों साननो हायो आरोखि ओंखायनो बे माखासे कार्जफ्रा माखासे मावथाय हाबाफ्रा मावनायाव जोबोद गोरलै आरो बे एस्टाब्लिश जानोबो गोरलै नाथाय बेखौ नों रिकभारि खालामनो थाखाय हयथ' जुग मोनसेयानो थांबो हागौ बिदि जानायखौबो जों नुनो मोनो आरोखि सोरबा सासे मानसिया बबेबा मोनसे बेबहारिक कार्जखौ माने फार्माटिक कार्जआव एप्लाइ खालामफैबाय बियो गोरलैयै एस्टाब्लिश जायो ओंखायनो जोङो बेखौ मावनायनि सिगांनो बहुद साननो गोनां बाथ्रा जायो जोंहा जिहेतु गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफानि अननायाव बर' जाति हिसाबै जों बर' हारि हिसाबै जे जों एसेबां गोजौ थाखोनि धोरोमखौ जों मोननो हादों बे जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां दिनै नोङो बिश्वआवनो बेखौ साननो गोनां जादों बिश्वआनो गनायनो गोनां जादों जे जगनि खान्थियादि थारैनो बेयो मोनसे साइन्टिफिक आरो बेयो मोनसे गनायजाथाव बेयो सिकित जुगावदि बिराद मोनसे गनायजाथाव खान्थि बे दिनै प्रमानित जाबोगासिनो दङ दा ओंखायनो बे मोनसे बिजिरथि गोनां गोजौ थाखोनि जे धोरोम जाबाय बियो बेखौ मावनायनि बेलायावबो जोबोद साखोन सिखोन जानांगौ आरो फारनैबो बिथिङाव जों बिजिरनाय खामानिखौ मावनांगौ जायो औ माने बेबहारिक कार्जखौ फार्माटिकआव लाबोनो नाङा फार्माटिक कार्जखौ बेबहारिकआव लांनो नाङा थिग बेबादि गोरोन्थिफ्रावनो जों गोबां समाव गोबां गोरोन्थिफोरखौ नुबोबाय जे दिनै मालाबा बुंनो नागिरो गोबां सुबुंफ्रा माने कालसाराबो मोनसे धोरोम होननानै बुंनो नागिरो नाथाय जोंनि बिजिरथियाव एबा शास्त्रनि बिजिरथियाव जों बुंनो थांगोन दि धोरोम आरो कालसार बे आलादा आलादा मोनसे पार्ट कालसारा मोनसे हारिनि मोनसे पार्ट जाबाय बा धर्मआ मोनसे पार्ट जाबाय खिन्थु कालसारखौ धोरोमाव बाहायदेरोबा माबायदि जागोन बाबा बेखौ एसे साननो गोनां जायो जों माने फार्माटिक होननाय लोगो लोगो फार्माटिक कार्जआव नोङो थोंजों इसोरखौ उपासना खालामनाय बेहाय खुनु नों तामसिक राजसिक गुनखौ बेयाव लोगोसे लायालासे गोग्गो सान्थाइजों गावखौ इसोरनो गावनि आत्माखौ बलिदान होनानै बावसोमनानै जिहेतु नोङो सैथोखौ मोनदांनो थाखाय बेयाव आराधना खालामनाय बा उपासना खालामनाय जायो तद्रुप बेयाव जुदि नोङो कालसारखौ प्लास खालामोबा बेयाव जुदि दामनाय देनाय जायोब्ला नों बबे राहायै जे इसोरखौ उपासना खालामगोन नोंनि गोसोआनो बेयावसो थांगासिनो दङ रंजानो लुबैनाय औ रंजानो लुबैनाय मोनसे मुहित फैबाय नोंनाव दामनाय देनायजों ओमफ्राय नोङो जेनोखि मोनसे स्थिरता भाबजों जे नों बेखौ धारन खालामनांगौमोन बा गोसोखांनांगौमोन हयथ' बेखौ हाया जानो हागौ माने बैयो ओरैबायदि मोनसे एटमस्फियार साउन्ड पलुसन बादि नोंखौ बिराद मोनसे एट्राक्ट खालामबाय आरोखि नोंनि गोसोखौनो बे बोलांजोब्बाय थ' बे नों बेवहाय नोंनि उपासनाया बे जानाय नङा ओंखायनो उपासना जेराव दं इसोरखौ जों जे बिथिंजों मोननो थांनो नागिरदों जायखौ जों मोनथिनो राहा लानो नागिरदों बेखौ जों नंगुबै आयदानि गेजेरजोंसो जों संदाननो गोनां जायो ओंखायनो कालसारखौ जों मोनसे बाहायनायनिबो जायगा दङ बेखौ बाहायनाय जायगा दङ जायगाया जाहैबाय जों बैसागु फोरबोआ जोंनि हारिनि मोनसे फोरबो बेयाव कालसार बाहायनायनिनो मोनसे फोरबो बियो आरो बे फोरबोखौ बाहायनायनि बेलायावबो जों ओरैबायदि मोनसे सतर्क जानांगौ बा जोङो मोनसे सांग्रांथि जानांगौ जे बेहाय बबे आयदानि गेजेरजों बबे डिसिप्लिननि गेजेरजों जों बेखौ बाहायोब्ला जोङो समाजाव मोजां नुजायो समाजाव आजावजायो नैबे बायदि आयदाफोरजोंसो जोङो बेखौबो कालसारखौबो बाहायनो गोनां जायो आब्रुथि गोनाङै जेनेबा बैसागु फैबाय बैसागु फैनाय लोगो लोगो जों गामि दरफायाव बा गामि दरनै दरथामजों मोनसे थि थावनि खालामनानै बेहाय जों मोनसे जौसांनि गेजेरजों फांसननि गेजेरजों लोंनाय जानाय गैयालासे जोंनि जिथु बोथोर गोदान होननानै जों मख'दों बे बोथोर गोदानावनो जोङो साफ्रोमबो गोदान गोदान गाननानै गोदान मोनसे गोसो गोदान मोनसे मिजिं लानानै जों बेवहाय बैसागुखौ फोरबो फालिनो हायो जों बेयाव रंजानो मोसानो हायो निसा गैयाबाबो हायो दा बेबायदि फोरबोखौ जों बेबायदि मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों फालियोबासो ससियेल मिडियानि गेजेरजों इलेक्ट्रनिक मिडिया थ्रुयै जों बेफोरखौ गोसारहोनो नाजानांगौ अब्लासो बर'फोरनि आखायावबोदि बैसागुआ बा कालसारा बिराद मोनसे गोजौ थाखोनि कालसार हिसाबै बाहायजायो अब्लासो जों मिथिजागोन नाथाय गामि सिं सिं न' सिं सिं जौ लोंनानै बहाबा लामायाव उन्दुनाय हारसिङै मोसानाय हारसिङै दामनाय बेजों जों कालसारखौ फोथांनानै लाखिनो हायो ओंखायनो कालसार होननाय लोगो लोगो बेखौ मोनसे पार्ट हिसाबै जों बाहायनांगौ बेखौ बाहायनो थाखाय जोंहा समबो दंखायो जिहेतु बैसागु फोरबो फैयो बिदिनो मागो दमासि फैयो बिदिनो गुबुन गुबुन मोनसे फोरबोफ्राव जों बेखौ बाहायनो हायो ओंखायनो नैबे धोरोमनि जेनोखि कार्य बेखौ जोङो बेजों लोब्बा लाखियालासे
धोरोमनि कार्जनि मावनायनि बेलायाव जाहैबाय जोंना माखासे आयदाफोर थायो जे धोरोमखौ जों मानो मावनांगौ जोंनि माखासे आयदाफ्रा जाहैबाय जाय हाबाखौ मावोब्ला जाय हाबानि दारै जों गियानखौ प्राप्त खालामनो हायो बा गियानखौ जों आरजिनानै बे गियाननि गेजेरजों जों जेरै गथ' गथाय मोजां फोरोंनाय समाज फोसाबनाय समाजनि गुबुंले बारहावाफोरखौ जोङो सोदांनानै मोजां मोनसे परिबेस लाबोनाय समाजाव जों गार्जेन थरफनि मानसिफ्रा समाजखौ मोजां मोनसे लेभेलनि गेजेरजों जों गाबथानानै जोंनि इयुन जोलैसाफोरखौ जों माबे राहानि गेजेरजों दिनैनि थासारियाव सोलिनाय गाज्रि मुवा बेसादनिफ्राय जों बिसोरखौ जानगाराव दोननानै जों मोनसे परिबेसनि गेजेरजों शिक्षाखौनो दि मोनसे कालचार हिसाबै जों बाहायहोनो हायो सोलोंथाइया दि जोंनो मोनसे कालचार जानांगौ सोलोंथाइयानो जोंनि मोनसे थांनानै थानायनि जिहेतु गुदि रेगा नैबेखौ जों बिसोरनो बोरै होनो हायो नैबे पलिसिफोरखौ बाहायनो थाखाय जों धोरोमखौ खालामनांगौ धोरोमनि मावनायनि गेजेरजोंनो जोङो सैथो बाथ्राफोरखौ सावरायनांगौ मोजां मोनसे परिबेस वाताबरन सृष्टि खालामनो थाखाय जों सावरायनांगौ जिब एबा जिउ जिबि फोथांनायनि सोमोन्दै जों सिन्था खालामनांगौ जिब हिंसानिफ्राय गावखौ जों बोरै उदां खालामनो हायो जोंदि जिब हिंसा खालामो जेनेबा जोङो सुबुं जानानैबो श्रेष्ठ सुबुं जानानैबो जोङो बहुद जिब हिंसा खालामनाय जे हुदाया जोंनाव दङ जोंथ' जिबिखौ फोजोबस्रांनायनिसो मोनसे लामा लायो बिफां लाइफां फोजोबस्रांनायनि लामा लायो बा आथुमब्रै जिउ जिबिखौ जों बोरै फोथांनो हायो नैबे गियानखौ जेला जों इसोरनि खाथियाव उपासना खालामनानै सत्य गियानजों जेला उपासना खालामनानै सत्य गियाना जेला जोंनि गोरबोआव बेरखांफैबाय साननो हानाय जाबाय अगियाननिफ्राय गियान जागोन गियाननिफ्राय बिगियाना जोंनाव फैगोन अब्लासो जोङो नुगोन दि जोंनि थार्ड आइ थामथि गियान मेगना जेला गेवबाय जों बुहुमनि आथुमब्रै जिउ जिबिखौ जे रैखा खालामनाय बिबाना जों श्रेष्ठ जिबि मानसिनाव दङ नैबे जोंनाव गुबैयै बेरखांगोन आरोखि अब्लासो जोङो जिब रैखा खालामनाय जिबि हिंसा खालामनाया जेब्ला जोंनाव जोबस्रांबाय बे सयथ'आ गावनो बेरखांगोन सैथोआ फैगोन आरो जिबिफ्रा जोंखौ गिनाय नङा अननाय जेब्ला खालामो गिनाय नङा आरो बिसोरो जोंनि माब्लाबाबो अननाय खामानिखौ मावनाय नङा दा बेफोरबायदि अनलायनायखौ जों माब्ला हागोन बेबादि जोङो दिनैनि जोलैसाफोरखौ मोजां मोनसे परिबेसाव दिखांना गालांनो थाखाय जे सिन्था सरसा बेखौ जों धोरोमनि लेभेलजोंसो जों मावनांगौ अब्लासो जोङो बिसोरखौ मोनसे सत्कर्म आरो सैथो लामाखौ जों होलांनो हागोन नङाब्ला जोङो माब्लाबा माने धोरोमजों कालचार लाफाबाय बा धोरोमनि बेलाजोंनो माब्लाबा बेबहारिक खार्यफोरखौ जों लाबोफाबाय बिदिबा साननो हायो माने दिनैनि बादि गोजौ थाखोनि जे सोलोंथाइ जुगब्लाबो बा सिकित जुगब्लाबो हयथ' 100 बोसोरनि उनावबो जों माखासे जिनिसखौ रिजायनानै सोदांनो हानाय नङा बादि नुहुरो आरोखि ओंखायनो जों साफ्रोमबो दिनैनि सिकित जुगाव जाय गोरों गोरा बयबो आफामोन दङ बे गोरों गोरा जुगा परिबेसखौ नायनानै जोङो मोनसे सोलायनायनि सम फैबाय गोदो हयथ' साननो हायै हनो हायै समफोराव बै समाव असिकित जुगाव जे खार्यफोरखौ मावबोबाय बेफोरबो गोरोन्थि नंला माने बै समाव बैनो सोलिखायोमोन हिसाबै नाथाय दिनैनि सिकित जुगाव साननो हानाय बिजिरनो हानाय गोहोआ बयनावबो दंसै दा बे दङखाय जोङो समाज दानायनि बेलायाव समाज सुसंस्कारनि बेलायाव ओमफ्राय जोङो हादर सुसंस्कारनि बेलायाव जों मोनफ्रोमबो बिथिङाव गोग्गो समाज दानाय गोग्गो आखल आखु दानाय होनोब्ला माखासे जिनिसखौ जोङो बिजिरनानै नायनानै बिनिफ्राय जोङो मुक्त जानो रोंनांगौ माने जों सोलायनो रोंनांगोन बिनिफ्राय जों गुस्लायनांगोन बिनिफ्राय जों साबसिन साननांगोन साबसिन जानांगोन साबसिन लोंनांगोन साबसिन मावनांगोन नैबे परिबेसा फैयोबा जोङो साननो हायो फैबाय थानाय समफोराव हयथ' जोंनि जेनाखि जों जाय जोलैसाफोरखौ लानानै मोनसे धोन हिसाबै जों जे सानदों बा दिनैनिफ्राय जों 50 बोसोरनि उनाव जों जे मावनो बा जे सिन्था धारणाखौ नुहुरदों बेयो बास्तबाव जागोन होननानै जों साननो हायो आচ্ছা मोनसे खोथा गाबा मा फोरमायो दा गाबा जाहैबाय नोङो धोरोमनि बेलायाव गुफुरा गावखौ मोनसे स्टेबोलाव दोननो हायो बिराद मोनसे स्थिरता भाब लानो थाखाय ओमफ्राय मानसिखौ मोनसे समान लेभेलाव दोननो थाखाय गुफुर गाब जायखौ शान्ति प्रतीक होननानै बुङो गुफुरा जाहैबाय मोनसे शान्ति प्रतीक बियो गावखौ कन्ट्रलाव दोनो दा मानसिया जेसेबांखि महर गोसा जाया माने जेसेबांखि समायना जाया माने जुदि गासैबो गुफुर ड्रेस गानोब्ला बिनि महरखौ नायनो सम थाया बा बेजों माबा मोनसे थासुला बाथ्रा सावरायनायनि बे मोनसे परिबेसा फैया आरोखि आदा बाजै होननानै जंखायलायनाय गुमै आगै होनलायनाय बेबादि जंखायलायनाय मोनसे परिबेसा फैया ओंखायनो गुफुर ड्रेस गाननाय लोगो लोगो बिनि मानदान्दाखौ एसेब्लाबो आलादा थाखोआव दोननानै बेखौ सावरायनाय जायो आरोखि ओंखायनो गुफुर ड्रेसा जोंनि थाखाय धोरोमाव जों ब्रह्मआवल' बुङाखै जेनेबा गुबुन गुबुन गासैबो धोरोमावनो जेनेबा ख्रिस्टान बिथांमोनाबो गुफुर गानो बा मुस्लिमफ्राबो टफिनिफ्राय लाना बिथांमोनाबो गुफुर गाननानै इसोरखौ सिबियो गुफुरानो जाहैबाय
बे गुफुरहा जेरै जेसेबां मोदाननाय गोजोन दङ बेबायदि गावखौ मोनसे गोजोनाव दोननानै इसोरखौ उपासना खालामनायाव बे गुफुर ड्रेसखौ जों गाननांगौ नाथाय बेखौ मानसिफोरनि गोबां सुबुंनि गोबां बिश्लेषणावथ' बे आलादा आलादा जाखागोन गोजोननाय थाबाय आफानिसिम बे समाव ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम दिनै बे दान्दिसे समखौ होनानै नैबे आयदाखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय आरो जोबथारनायाव गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय बिद्यासागर ब्रह्म आफानिसिम ब्रह्म गियाननि जानानै फिन खेबसेबाव खुलुमनाय सिबिनायखौ बावबाय खुलुमबाय।